खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थारैनो इउपिपिएल दोलोनिफ्राय नागारनायनि उनाव 14 नं चिरां दुवाराव उदां बिजाथि महरै डक्टर सांग्रां ब्रह्मआ नमिनेशन बिलाइ गथायनाया जिल्ला मावख'आव थारैनो नाजावजामाराखै नामा, जायखौ लानानै समाजारि बिजोङाव बावैसो सिगांनिफ्राय सावरायजागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं डक्टर सांग्रां ब्रह्मआ गावनि अफिशियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिथाङा पस्टनि गेजेरजों ओरैबायदि लिरदों दि उइल फाइट टिल इन द इन, गेम इज नट ओभार, जोबजासे रायजोनि थाखाय हाबा मावलांगोन, नांगौबा सुप्रिम कर्टआव थांगोन, बिथाङा बेबायदि लिरदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि डक्टर सांग्रां ब्रह्मनि बिजाथिनि नमिनेशन बिलाइ गथायनाया नेवसिजायाखै, नाथाय दासिम नाजावनानै लाथ'वाखै होनना मिथि मोनदों। आसा खालामो थाबैनो जाहाथे डक्टर सांग्रां ब्रह्मनि बिजाथिलाइ गथायनाया एक्सेप्ट जायो। बिथांनि जुदि साननाया बोरैबाफोर जाफुङाब्ला बिथाङा सुप्रिम कर्टआवबो थांनो थाखाय राजि होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। नैथि खौराङाव दङ क'क्राझार पर्बतजरा बियाबनि बिपिएफ दोलोनि बासबारि गुदि आफादनि बानजायनायाव पाग्लिजरा गामियाव खुंनाय मोनसे जयनिं मेलाव बिपिएफनि बिजाथि मुनमुन ब्रह्मनि नुजाथिनायाव 300सो सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। मख'जाथाव दि आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा आदानि टार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय हा होनायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा गोख्रों हेंथा दिन्थिफुंदोंमोन। बेनिखायनो प्रमद बर'नि सायाव गोजोननाय गैयैयाव गोबां अनजिमानि सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों होनना फोरमायदों मुनमुन ब्रह्मआ। बेनि गेजेरावनो खौरांगिरिफोरजों जानाय मोनसे मोगा-मोगियाव बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ बुंनाय बायदिब्ला बिटिसिआव बिजेपि आरो इउपिपिएल सोरखार दंब्लाबो बिटिसि गोरोबथानि मोनसेबो दफाया मावफुंजायाखै। बिथाङा बुंबावदों दि मिरु सोरखारा बिटिसि गोरोबथायाव मख'नाय 15,000 कौटि रांनि अनसुंथाइ लाबोनो हायाखै आरो बिथाङा बुंबावो प्रमद बर'आ रायजो सालायनायनि बागै जेबो गियान गैया, बियो सासे फेलें दैदेनगिरि। थांनाय 5 बोसोराव बिथाङा बिटिसिनि बायजोनि सुबुंफोरनो साख्रि होदों, बेखौ जों मिथियो, नाथाय गासिबो थिखानाय खामानिफोरखौ बायजोनि सुबुंफोरनोबो होनाय जायाखै। थामथि खौराङाव दङ दासान्दि खोला भारतनि सावथुन मुलुगनि थामहिनबा साउथ इन्डिया फिल्म इन्डास्ट्रियाव सासे बर' सावथुन मुलुगनि एक्शन डिरेक्टरनि मैखोम आगानखौ नुनो मोन्दों। बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय एक्शन डिरेक्टर सोमखोर नार्जारिया माखासे बर' हारिनि सावथुननि बुलायग्रा महरगिरि फाइटार्सफोरखौ लानानै खोला भारत साउथ इन्डिया मुभिसनि माखासे गिदिर बाजेटनि सावथुनफोराव थांनाय माखासे दाननिफ्रायनो एक्शन सिननि शुटिंआव हाबा मावगासिनो दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला 2025 मायथाइनि फैनो गोनां रजनीकान्तनि सावथुन जेलार 2आव बिथाङा फाव खालामनो खाबु मोनदों, जेराव जोंनि बड'लेण्डनि सावथुन मुलुगनि जाखांफुनाय एक्शन डिरेक्टर सोमखोर नार्जारिया माखासे बर' हारिनि सावथुननि महरगिरि फाइटारफोरखौ लांनानै गिदिर बाजेटनि सावथुननि एक्शन सिननि शुटिंआव मुखुब जानानै थानायखौ नुनो मोन्दों, जेराव बेबादिनो बलिउडनि लेजेन्डारि एक्टर मिथुन चक्रवर्ती आरो बलिउडनि एक्ट्रेस विद्या बालनजों तामिलनाडुनि चेन्नाइनि फिल्म सिटीआव गांनैसो सावगारिफोर लानाय हगारनायखौ नुनो मोन्दों। रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना इउक्रेननि सायाव गोख्रोङै फिनजाथाय खालामदों। पुतिना बुंदोंमोन दि सावरायलायनायनि गेजेरजों दावहाखौ फोजोबनायनि मोनसे जाथावना दं आरो बे खाबुखौ नागिरो। चीन दावबायनायनि जोबनायाव पुतिना बुंदोंमोन दि जुदि दावहाया सावरायनायनि गेजेरजों जोबा अब्ला आंबो बेखौ गोख्रोङै फोजोबनो थियारि। जोंनि थांखिया रोखा दि जुदि इउक्रेनआ सावरायनायाव फैयो अब्ला जों दावहानि फोथाराव गोहोनि गेजेरजों बे जेंनाखौ सुस्रांगोन। बेइजिंआव खौरां बिजों सिगाङाव पुतिना बुंदोंमोन दि आं फोथायो दि जुदि गियानखौ बाहायनाय जायो अब्ला बे दावहाखौ फोजोबनो थाखाय मोनसे गनायजाथाव राहानि सायाव गोरोबलायनाया जाथावना जागोन। बेयो आंनि साननाय। बिथाङा बेखौबो मख'दोंमोन दि मस्क'आव इउक्रेननि हादोरगिरि व्लादिमिर जेलेनस्कीजों लोगो हमनो थियारि, नाथाय सावरायनाया थोंजोङै थियारि जानांगोन आरो फिथाय होनांगोन। बेराफारसेथिं इउक्रेननि बायजोआरि मन्थ्रिया बे साननायखौ गनायजाथाव नङा होननानै नेवसिगारदोंमोन। मख'जाथाव दि जेलेनस्कीया वाशिंटन आरो इउरपनि लोगोआरि हादोरफोरखौ रासियानि हेंथायै होबथानायखौ गोरा खालामनो खावलायदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव मिरु केबिनेटआ बुधबाराव फिसा फुंखाफोरनिफ्राय जेथोगोनां खनिजफोर दिहुननो आरो बेफोर खनिजफोरनि बाहायफिननाय गोहोखौ बांहोनो थाखाय 1500 कौटि रांनि बाजेटखौ गनायथि होदों। मख'जाथाव दि बे बिथांखिया रांखान्थियारि बोसोर 2025 आरो 2026 निफ्राय लानानै रांखान्थियारि बोसोर 2030 आरो 2031 मायथाइसिम सोलिगोन। मोनसे गोनांथार खनियारि बेसादफोरखौ बाहायफिननायनि थाखाय बे गोनांथार आगानखौ लानाय जादों। रांखान्थि मन्थ्रि बिफाननि सुलुंनि बायदिब्ला बे बिथांखिनि गुबै थांखिया लिथियाम, कबाल्ट, निकेल, मोननो थाङै बुहुमनि गुदिमुवाफोर,
बायदि बायदि खनियारि बेसादफोरखौ बाहायफिननानै नखरारि दिहुनथायखौ बांहोनाय आरो गुबुन हादोरारि फुंखाफोरनि सायाव सोनारनायखौ बाङाइ खालामनाय। बिजिरसंगिरिफ्रा अनुमान खालामो दि बे बिथांखिया मोब्लिबारि मटर गारि, बेटारि दिहुननाय आरो गोदान गोहो बायदि सेक्टरफोरखौ रैखाथि होगोन। बेजों लोगोसे बे हाबाफारिया सोमखोर रांखान्थिनि थांखिफोरखौ मोनफुंनायाव गोनांथार बिफाव लागोन। सोरखारि फुंखाफोरा बुंदोंमोन दि बे बिथांखिनि गेजेरजों रिसाइक्लिं मिरुफोर गायसननाय जागोन, जौगा बिरोंदामिनफोरखौ बाहायनाय जागोन आरो गावारि सेक्टरनि बाहागो लानायखौ रोखा खालामनाय जागोन। रांखान्थियारि महरै बे आगानखौ हादोरनि खनिज रैखाथि आरो अरायथा जौगानायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान महरै नायनाय जायो। सोलोंथाइ बिफानजों फोसावजानाय हायुंआरि फसंथानारि रेंकिं फ्रेमवर्क थामहिनबा NIRF 2025 आ भारतनि जौसिन मोन10 रायजोआरि सोरखारि मुलुगसोलोंसालिफोरनि गेजेराव 9थि मासिआव जायगा आवग्रिनो हादों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया, जेराव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिखौ मोनसे मख'जाथाव सनमान होदों। बे जाफुंसारनाया हादोरनि गोबां रायजो मुलुगसोलोंसालिफोरजों बादायलायनाय आसामनि बिथायारि फसंथाननि थाखाय मोनसे मख'जाथाव सिनायथि। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।